खुलुमबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैबाय ओमफ्राय भिडिअखौ आं नोंथांमोननि गेजेराव डिसकासन खालामगोन ओमफ्राय दा डिसकासन खालामनायनि सिगां आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ क्लिप देखायग्रोनो नागिरसै ओमफ्राय बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नागिरना लाग्रोदो ओमफ्राय बिनि उनाव आं नोंथांमोननो डिसकासन खालामगोन कि आङो थाम्बनेइलाव लिरनाय टाइटेलाव लिरनाय आरो बिनि माखासे थासारिनि सायाव आङो नोंथांमोननो जेसेबां हायो एसेबां डिसकासन खालामनो नाजागोन अब्ला फै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय दसे। The nation wanted Modi ji for a secure and developed Bharat, and that is why people of the country once again come out to take NDA government and see Narendra Modi ji as Prime Minister for third time for the great nation like Bharat. Sir, I must appreciate the Honorable Prime Minister Modi ji for his comprehensive and inclusive policy towards the development of northeastern region of the country, which are reflected in the President's address again. During the last 10 years government, Modi's policy to bring sustainable peace in the northeast and accelerate the development simultaneously has been the priority. And as a part of its priority, the third Bodo Accord was signed in the year of 2020, through which Bodoland Territorial Region was created and the Bodo movement came to an end. And the peace has been prevailing nowadays in the region. The Peace Bodo Accord has become torchbearer for resolving many disputes of northeast region, prompting several militants and other organizations to join mainstream and come out with amicable agreement in the region. Sir, in Assam, under the dynamic leadership of Dr. Himanta Biswa Sharma, Honorable Chief Minister of Assam, outstanding development works have been undertaken with a view to build Assam as one of the 5th developed states in the nation. People of Assam expressed reaffirmed hope and aspiration upon Dr. Sharma by signifying their thumping support in the last Lok Sabha election, where 11 out of 14 seats won by the NDA under the leadership of Dr. Sharma. Sir, Bodoland Territorial Region was created under the provision of 6th Schedule to the Constitution of India, comprising near about 4 million people of various caste, creed and religion. The people of Bodoland, under the leadership of Sri Pramod Boro as Chief Executive Member, are living peacefully with harmony and integrity in the region after the record. Please, sir, 30 seconds. Conclude. Sir, while supporting the motion of thanks, People's President address, I would like to call upon the government of India to make it convenient to provide a little space for accomplishment of Bodo Accord 2020 in the government's 100 days agenda. Sir, under the Hydrocarbon Vision 2030, Sri Rameswar Teli, the then MOS of Minister of Petroleum and Natural Gas, announced Government of India's decision to finance and support BGR Bongaigauri Refinery expansion 2.7 to 5 metric ton million. Thank you. 17 November. Thank you. 30 seconds. Sir. 17 November 2021. Honorable Sri Niranjan VC. Honorable Niranjan VC. Please, 5 minutes. 5 minutes, please. Please, no. लोगोफोर भिडिअखौ नुबाय नङा होमबा नोंथांमोना आं भिडिअखौ होखाबाय माने जोंनि रोंग्रा सारा जेनाखि जोंनि बिटिसि काउन्सिल 6 शिड्युल एरियाखौ लानानै जेनाखि सिस्टेमखौ दादोंमोन बिनि सायाव बाथ्रा बुंदों आरो नर्थ इस्टनि सायावहाय माखासे बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरो बङाइगाव बिआरपिएलनि बाथ्राखौ बिथाङा बुंदों नोंथांमोना निश्चय नुखाबाय दा बेजों लोगोसे आथिखालाव जेनाखि थासारिनि जोंनि गेजेराव माने बुथारनाय लांखारनाय रां दाबिनाय बेबायदि थासारिया जोंनि गेजेराव आसामाव दासान्दि जाफ्लेबाय थादों माब्लाबा जिनाहारि खालामनाय दा बे आयदानि सायाव थारैनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बुंदों बेवहाय माने राजनितिनि मोनसे माबा षड़यन्त्र दङ होननानै नङाबा दिनै इलेक्सन जोबस्लाबनो मोनै बेफोरबायदि थासारिया मानो जानो मोनदों जगायन' खान्द'फ्रा मानो जानो मोनखो स' बे आरो दा हमना लानो नोङो नै मैयासो जों नुदों बङाइगावआवहाय सासे पन्सायतनि आफादगिरिखौ जेनाखि गावथारबाय लामायाव गावथारनानै गालांनाय जाथाय दा साननैसो सिगां नोंथांमोना नुदों जेनाखि क'क्राझारावहाय 30 लाख ना बेसेबांबा फैसा लानानै खारनाय नोंथांमोना नुखांखाबाय आरो बै लानानै खारग्रा जाय बिथांखौबो दिनै हमनो मोनखाबाय पुलिसआ संदानै चिरांनिफ्राय बिसोरखौ हमनो मोनबाय आरो सोरजों लिंक दङ मबे लिंक खालामनानै मा प्लेन खालामनानै बेफोरबायदि माने फैसाखौ लाना खारदों बेनि बाथ्राखौबो जोङो नुखाबाय माने एसपिआ बिथाङा फोरमायनानै होखाबाय दा जोंनि गेजेराव एसे लाजिथाव बाथ्राया आं नैखौसो नुदों कि आङो बर' ससियेल मेसेज बा आसाम गियान चेनेलाव आं एसे बाथ्रा बुंखादों मानो होनना बुङोब्ला जोंनि गेजेरावहाय बिटिआरआव बयनिख्रुइबो लाजिथाव बाथ्रा होननानै बुङोबा आं जोंनि माखासे खायसे देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जोंनि लाइमोन माखासे जाखांफुनाय जायफोरनाखि सान्थौ सानस्रिफ्रा मोजां बिसोरनि आखल आखुआ दा थांफानो नागिरबाय
बिथांमोना जोंनि रिल बानायनायनि मुङावहाय माने रां खामायनायनिल' दान्दा लानानै बिथांमोनहा माखासे जानला मोनला ड्रेस गाननानै गावनि बडिखौ दिन्थिलाबायनाय माने नेकेड खुनानै दिन्थिलाबायनाय बेफोरबायदिखौ नोंथांमोना निसय नुबाय हयथ' बिथांमोना दानि माखासे लाइमोनफोरनि ट्रेन्डिं मोनसे माबाया सोलिगासिनो दं बिसोरो जाहैबाय मा बै माने बयफ्रेन्डफ्राबो बिसोरनाव माने बिहरो आरो भिडिअ कल खालामनानै दे खेबसे माबा देखायहर माबाहर बिदि आरोना दा बेफोरबायदिजों जोंनि माखासे देरफुनाय लाइमोनफोरा मा फोरमायनो नागिरदों बिसोरो मा थांखि लादों बिसोरनि उद्देश्यआ मा बिसोरो फान खालामनायनि मुङाव कमेडि खालामनायनि मुङाव इन्जयमेन्ट खालामनायनि मुङाव सिमा बारजासे खामानि मावनानै गावसिनि प्रेस्टिजआथ' गैखाया बाद दोन बिमा बिफानि आखल गियानखौबो दिनै माने बिसोरो माने मा खालामनानै होबाय खारन बिमा बिफाया दिनै समाजाव ओंखारनो हायि बायदि जाबाय बिमा बिफाया दिनै रायजो नांगौ जानानै फैबाय गामिनि मानसिफोरजों सोरबा मालाबा मिटिं खालामजाबाय मिटिं खालामनानै सोरबा दुब दाब बुजाबाय सोरबा माबा मोनसे खालामजाबाय दा बेफोरबायदि आरोना ओंखायनो बेफोर मोजां नङा आं मोजां मोनाखै ओंखायनो आं खावलायगोन बे भिडिअनि गेजेरजोंहाय थासारिया जोंनि आसामाव दा बिराद गाज्रि जानानै दङ बिटिआरआवबो गाज्रि जादों माने नै मैयासो 7 जन मानसि हमजाबाय स' बे आयदानि सायाव जुदि अननानै जोंनि लाइमोनफोरखौ आं खावलायगोन आखाइ खबजबनानैब्लाबो नोंसोरो सिगां फरायनायाव गोसो होगोन नोंसोरनि थांखिया बे नङा जानला मोनला खालामनानै नोङो बिदि फेसबुक आरो इउटुबजों स्टाइल फैसा खामायनानै रावबो मोनजाया मालानि समाव मा जागोन जों जेबो बुंनो हाया गतिके नोंसोरो फरायनायाव गोसो होगोन गावनि लाइफखौ दानो नाजागोन नोंहा जे टेलेन्टफोर दङ मोजांफोर माने कन्टेन्टफोर लानानै फै मोजां टेलेन्टफोरखौ देखाय नोङो मा रोंगौ माखौ रोङोबा नों जे डेभेलप जागोन बेफोरनि सायाव खामानि माव नंखाय दिनै नोङो आइफननि लब जानानै माबा मोनसे लब जानानै गावनि लाइफखौहाय बरबाद खालामनानै दाला आरो गावनि गोथारथिफोरखौ नस्थ' खालामनानै दाला बे आंनिफ्राय साजेसन प्लिज